लोगोफोर दिनै आङो जोंनि बर' हारिनि थाखाय नांनानै माने बिटिसि लाबोनानै बर' हारिखौ 17 इयार्स राज खालामबोनाय बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनायदों। आं मा बाथ्रा बुंनायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आरो दाखालिबावै गोदान आफाद दानायाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि गिदिर गोलावफोरा मिडियायाव मा बाथ्रा बुंदो, मानो बेफोरबायदि बुंनाय, आं बेनि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंगोन। अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जै हिन्द। आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं। लोगोफोर, आङो जिबनाव नोंसोरखौ माब्लाबाबो बावनाय नङा। मानो होनोब्ला आंनि इउटुब चेनेला 100K जाबाय आरो आङो आंनि लोगो नोंथांमोननियाव आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननियाव मालाबाबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै बिया। आं बियावबो आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै 100K खालामना होबाय। बिग सेलुट। बे जेम्सआ नोंसोरखौ मालाबाबो बावनाय नङा। थैनानै थांनो हागौ, इउटुबाव भिडिअ होआब्लाबो आं नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थागोन, आंनि इउटुब फेनफोरखौ। खोनासंदो, सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्ला मानसिया सानफ्रोमबो गाज्रि मोनजायो, नंगौना नङा? नाथाय बुंनो गोनां सम जानानै फैबाय। माने इयुथ जेनेरेसननि थाखाय, फंबाय बिनानावमोननि थाखाय, जोङो फैनो गोनां दिननि थाखाय दिनै जोंफोरो बुंनो गोनां सम जानानै फैबाय। मानो होनोब्ला बर' हारियाव गोबां गोरों गोरों मानसि दंखायो, नाथाय बै गोरोंफोरा रावबो जेबो बुंला। गोदोर गोदोर इउनिभारसिटिनि लेक्सारार, गोबां गोरों गोरों PhD फरायनाय पास खालामनाय दङ बर' हारियाव, नाथाय बेफोर रावबो जेबो बुङा। डक्टर दङ, गिदिर गिदिर दं, इन्जिनियार दङ, रावबो बुङा। मानो होनब्ला बुंबाथाय गाज्रि मोनजायो, बेनि थाखाय। अब्ला खोनासंदो, दाखालि बावै गोदान आफाद दानायाव जोंहा मा होनदों, बिथां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा मा होनदों, अल बड' स्टुडेन्ट इउनियननिया 100% माने बे दानायाव हाग्रामा बिथांनि आखाइ दं होनना बुंदों। बे गोरोन्थि। मानो होनोब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिया बेफोरबायदि बुंनो मोना, हाग्रामानि मुं लानो मोना। नांगौ बै दाग्राफोरखौ मायबा मोनसे बुं, मानो दादो, सावरायलाय। नाथाय हाग्रामायाथ' BPFनि मानसिसो, नंगौना नङा? बेथ' पलिटिक्सनि मानसिसो। हाग्रामाजोंलाय अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोरालाय मानो एगेन्स्ट जानांगौ? अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानसिफोरा हाग्रामाजों एगेन्स्ट जानानै लाब गैयाना। मानो होनबा जों अल बड' स्टुडेन्ट, आंबो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानसि। जों दैदेनगिरिया जों गासैबो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानसिया दिनै हाग्रामानि आखाइ दङ होनना बुंनाङा। हाग्रामानि आखाइ दं, हाग्रामाजों जों एगेन्स्ट जानानै मा जानो? हाग्रामानि आखाइ दं होनना बुंनाय माने मा जागोन मिथिबाय? जोंफोरबायदि बेबकुफ मानसिया मा सानगोन मिथिबायना? जोंफोरबायदि जाम्बा मानसिया मा सानगोन? हाग्रामाखौ रायनाय लोगो लोगो अब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिया UPPLनि मानसि नङा। मालाय UPPLनि मानसियासो हाग्रामाखौ रायगोन, प्रमद बर' बिथांमोनासो हाग्रामाखौ रायगोन, बिथां हाग्रामाखौ रायगोन। नाथाय अल बड' स्टुडेन्ट इउनियनावथ' जों रायनो मोना। अब्ला जों गावखौनो रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिना लानाय जायो, जों UPPLनि मानसि होननानै। बेफोरबायदि बुंनाङा माने। अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोरा हाग्रामानि नाम लानो मोना। दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना दिनैनि दिनाव थांनाया थांखांबाय दै, बड'लेण्ड बिनाय सोमावसारनायाव हाग्रामा बुंनाय बाथ्राफोरा थांनाया थांखांबाय, होनखादों आं। नाथाय दिनैनि दिनाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव हाग्रामा बिथाङा होबथायोब्लासो जों हाग्रामाखौ बुंनांगोन। नाथाय बै आफाद दानायाव हाग्रामानि माबा दोङो होननानै बेखौ सोंखारिबा अल बड' स्टुडेन्ट इउनियन दैदेनगिरिफोरनि भुल जागोन। अब्लानिया गावखौनो देखायना लानाय जागोन जोङो UPPLनि मानसि होनना। जोंथ' UPPLनिबो नङा, इदिसो जानांगौ, नंना नङा बाथ्राफोरा? आंखौ सैथो बाथ्रा बुंनायनि थाखाय गाज्रि मोनो मानसिफोरा। आरो आं बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला, भुल जादोंब्ला आंखौ कल खालामनानै बुंजागोन, फंबाय बिब्दि नङा, नों भुल बाथ्रा बुंबाय होननानै आंखौ कल खालामनानै बुंजागोन। आंनि नाम्बारखौ मोनगोन, इजियैनो मोनगोन आंनि नाम्बारखौ, कमेन्ट बक्सआवबो मोनगोन। आंखौ गाज्रि मोना सैथो बाथ्रा बुंनायनि थाखाय। आरो आं दा बेखौनो बुंनोसै, BPF बर' हारिनि दैदेनगिरि, BTCनि लिडारफोरखौ, गासैबो बर' हारिनि बे 17 बोसोरनि लिडारफोरा गासैबो BLTआनो गोजाखा। MLA, MCLA गिदिर गिदिर गासैबो चिफनिफ्राय लानानै। ओमफ्राय दाख्लैबावै बिथांमोना मोनसे BTC एकर्डनि मोनसे माबा खुंदों, जोबोर मोजां, नंगौना नङा? बेनिफ्राय दिनै BLTफोरा राज खालामबोबाय। ओमफ्राय BLTफोरा बेसेबांजोन मानसि थैदों? थैनो थाखाय BLTफोरा गोबां मानसि थैदों, नंना नङा?
गावजों गाव बुथैदों एनडिएफबिजोंबो बुथारजादों सोरदोंबा बुथारजादों सोरबा जुमाय सेरेब लोंनानैबो माने एकदमबारे उपाय गैया मा जाबावनो लोङाबा जाया बेफोरबायदि जानानैबो गोबां बिएलटिफोरबो थैलांदों मानो होनबा जेबो गावनि मानसियानो नायफिनाखै माने टेनसन जानानै सोरबाया थैलांदों बिएलटिनि मानसिया जुमाय सेरेब लोंनानैबो बेमार जानानै थैलांनो गोनां जादों बेनिफ्राय आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों दिनैसिम बिएलटिनि लिडारफोरा एसेबां गिदिर गिदिर एसेबां राज खालामबोबाय मालाबा थैनाय जायफोरा बिएलटि जानानै थैनानै थांबाय नंगौना नङा थैनानै थांबाय थैनानै थांनाय न'खरखौ बिसोर माब्लाबा जेसेबां बिएलटि दङमोन जेसेबां थैनानै थांबाय बैसोरखौ माब्लाबा बिसोर लेंहरनानै सोरनि न'खरनि मानसिया थैनानै थांगोन मालाबा सा गरसेबो दौफेरदोंना मालाबा थैना थांनाय बिएलटिनि न'खरखौ खबर लाफेरदोंना 17 बोसोर राज खालामनानै बेसेबांबा करर धोनि जाजोबलांबाय आरो जायफोरा बिएलटि नङामोन बैसोरजों थाफाग्रा बिसोरबो कररनि धोनि जालांजोबदों नाम लाना बुंनो हायो सोर थाफानानैबो करर जादों नाथाय बिएलटिफोराबो जेबो जानो हायाखै आरो जेबो जानो हायाखै जों बेखौ मानिबाय नाथाय बैसोरनि न'खरखौ मालाबा बिथां हाग्रामा मोना एसेबां गिदिर गिदिर एमएलए एमसिएलए बिएलटिनि गोजा नंगौना नङा दिनै सोरबा बेसेबांबा गिदिर प्राइभेट स्कुल खुलिनानै लाबाय जिन्दगि थांना थानाय सिन्थियानो गैला बिएलटिनि मानसिफोरा जायफोरा दैदेनगिरि जादोंमोन नाथाय थेवब्लाबो गावनि बिफं बा गावनि बिदा गावसोरजों जमा नांनानै थैनानै थांनाय बुथारजानाय बैसोरनि न'खरखौ दिनैसिम लेंहरनानै मा खालामदो बे बिएलटिनि बिमामोन बिफामोन इनभाइट खालामनानै बिसोरनो मायबा मोनसे बुस्थु सिन थानाय बुस्थुबो होफेराखै आर'नाइ गांसेबो होफेराखै सिनायानो सोर बिएलटिमोन सोरनि न'खरा बिएलटिमोन सिनायानो आरो बेल' नङा आरो बै थैना थांनाय बिएलटिनि न'खरफोराबो लुबैयाखै सोरबा नोंसोर लेंहरनानै जोंनो आर'नाइ गानहो जोंनो मायबा मोनसे हर होनना बैसोरबो लुबैयाखै आं होनखायो जानानै दं गावबा गाव बैसोरबो ओरैनो जानानै दङ नाथाय आरोबाव दा मा जादों एनडिएफबिफोरनियाथ' बिएलटिनिफ्राय घाटियासिन जादों एनडिएफबिफोरखौनो जों मानियोमोन बड'लेण्ड बिग्रा बड'लेण्ड लाबोगोन एबसुजों लोगो नांना बड'लेण्ड लाबोगोन दिनै एनडिएफबिनि लिडारानो एनडिएफबिनि मानसिखौनो रायबोयो बेनि सिबां आरो मा दुखुनांथाव बाथ्रा गैया आरो बिथां अफ्रि आदायाथ' एसेबां रायो दैदेनगिरिफोरखौ एनडिएफबिफोरनि लाजिनांगौलै होननानै दैबो लोंनो हानाय नङामोन आं सासे दैदेनगिरि जानानै एनडिएफबिनि दैदेनगिरि जानानै अफ्रि आदाजों बेफोरबायदि रायजानांगौब्ला दैबो हाबनाय नङामोन आं मानो होनोब्ला राइट्स दङ बुंनो हानाय पावार दङ बिसोरनियाव अफ्रि आदामोननियाव पावार दङ लाजिनाय मोनदोंसो दिनै दा बड'लेण्ड बिदोंमोन ओंथिया बेबावबो ओंथि गैया थांनानै गावनि लिडारानो एनडिएफबि लिडारानो एनडिएफबिखौ बुंबावदो बेसेबां लासिंसिं बिएलटिनिसै आरो एनडिएफबिफोरनिया गाज्रिसिन जाबावदो थारमाने ससियेल मिडियायाव आं बेखौ बुंगोन रोखा बुंगोन आं बेखौ गावसोरनि थैनायनि न'खरखौथ' खेबसे लिंनानै खबर लानांगौ बेथ' गैया सा गरसेबोथ' दौनोनो हाया बिएलटिनि दैदेनगिरियाबो सा गरसेयावबो थैखांना थांनाय न'खरनि मानसिखौ सा गरसेबो दौनो हाया बिसोरो रिजर्ट खुलिनो हागोन गिदिर बिल्डिं लुनो हागोन गिदिर फ्लेट बायना दोननो हागोन गुवाहाटियाव गिदिर स्कुल प्राइभेट स्कुल गिदिर अन्थाइ मिल क्रेसार मिल दाख्लै सोरबायाथ' बेसेबांबा गिदिर बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैबाय इउपिपिएलनिफ्राय फैनानै क्रेसार मिलाव गुलि गावनानै जेल जाना दङ क'क्राझारनि नाम लाया निउसाव मोनदां हारसा निउसाव उमुकनि माबायाव क्रेसार मिलाव गुलि गावनाय जानानै जेल जानाय होननानै नोंसोर मोनदों सोरनि बर' हारिनि माना हौवा खामानि मावगासिनो दङ बिसोरो नाथाय दाख्लैबावै क्रेसार मिलाव मा केस जानाय गुलि गावनानै दुनियायाव बिसोर हाबाय लुनो हागोन न' लुनो हागोन रिजर्ट खुलिनो नाथाय मुंख्लं जाना थांनाय न'खरनि मानसिफोरखौ बिसोरो आर'नाइ गांसे बायनानै होनो हाया आरो सा गरसे लिंनानै दौनो हाया बल फिल्डआव लिंना लाबोनानै बिसोरखौ क्लस खालामनानै बाथ्रा फंसे मोजां बुंनो हाया सब खामानिखौ मावनो हागोन बिसोरो फरसुनार सालायनो हागोन गिदिर लाख' दामिनि गारि सालायनो हागोन दिनै बे एनडिएफबिफोरखौ बेफोरबायदि नुनो थांदों सैथो बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना जेम्सखौ गाज्रि मोनो लोगोफोर गाज्रि मोननाङा बुंनो गोनां जानानै फैदो मानो बुंदो नोंथांमोना मिथिगोन बेखौ आंनि लाइफनि जिउ जारिमिनखौ खोन्थागोन ना अब्लानिया जेम्सआ मानो बुंदो मिथिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द